हेलो मोनाबिलिनि नोंथांमोन बयनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनाय जासिहरनाय जाबाय। नोंथांमोना दायो नायगासिनो दङ H.Anthao राइडर इउटिउब चेनेल। दिनैहाय नोंथांमोन बयखौबो आंनि बे चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय आरो आङो दिनै दंफैयो सासे नायल' जाल' बिदा H.Anthao जायखौ नोंथांमोना बयबो मिथिखायोबो जानो हागौ बा मोनथियाबो जानो हागौ। बिथांनि परिचयआ जाहैबाय H.Anthao, former organizing secretary of Artifactions. Okay, लोगोफोर बेखौनो आं मिथिनाय जाबाय। माने बिथांनि संनाय खावनायखौनो ओरैबायदि मोजां मोनो आङो, ओरैबायदि टेस्टि ओरैबायदि गोथाव संनानै जायो, डेलिशियास। बेखौनो मोजां मोननानै आं दा फैबाय। लोगोसे जानायनि सिगां ओरैबायदि इन्टारेस्टिं जोङो टपिक रायलायगोन। नोंथांमोना बे भिडिअखौ विदाउट स्किपिं नायलांबानो जाबाय। हेलो लोगोफोर, दा आं बुंखानाय बादियै दा आंनि खाथियाव दङ सासे नायल' जाल' बिदा H.Anthao। हेलो आदा, हाय नरदो। Hi everyone. जोबोद गोजोननाय थाबाय आदा। Thank you. ओमफ्राय जों दा ओरैबायदि इन्टारेस्टिं जों खोथा रायलायलांगोन। टपिकआ नोंथांमोना जोबजासिम नायलां। गिबियावनो आङो आदाखौ सोंनो सानदों जे आदा, जेब्लानाखि नोङो एनडिबि जइन जाखाङो, बिनि उनाव जेब्लानाखि नोंथांनि ट्रेनिंआ जोबो, ट्रेनिंनि उनावहाय नोंथाङा मा खामानि मोनामोन आरो बे खामानि मोननायजों लोगोसे नोंथाङा मा एक्सपिरियेन्स लाबोआमोन, अन्नानै जोंनि रायजो राजानो खोन्थाहरदो। ट्रेनिंआथ' 2000 जादों। ट्रेनिं जोबनायनि उनाव जोंहा खामानि वाइसै जोङो सेलेक्सन जादों। ट्रेनिं सेन्टारनिफ्राय जोङो सेकेन्ड बेटेलियन। बेनि उनाव फैबाय जोङो खामान होननानै बुङोबा अर्डार माने नोङो आं सासे लिडारब्ला आंनि आन्दाराव 10 जन दङबा बेखौहाय आं खामान होयोबा नों थांथारनांगौ, नोंनि फिल्डआव थांथारनांगौ, मावथारनांगौ नोङो। बे एनडिबिनिल' नङा, बे जाथिनि हारिनि एनडिबिनि स्ट्रेटेजि पलिसिया जि खामानियाव दङमोन, जिखौ नोङो मावथारनांगौ जाथिनि हारिनि, बेखौनो नोङो फल' खालामथारनांगोन। नोङो बायद'था नोङो जेबो कन्डिसन गैयालासेनो जा लिरनाय दङ संगठनाव बेखौ मावथारनांगोन। आं सासे केडार मेम्बारब्ला सोरबाया आंखौ बुंबायब्ला संगठननि दिनैहाय डिसिप्लिना दिनै बुंबायब्ला बेखौ मावथारनांगोन। बे आर्मि डिसिप्लिन दं, जोंहा आर्मि डिसिप्लिन दङ, माने रेंक फाइलबो दङ। बेखायनो आंहा माने भुटानाव बाक्सा गोजौआव, बरपेटानि गोजौआव भुटानाव जादोंमोन। बिनि उनाव सेकेन्ड बेटेलियन हेडक्वार्टार जोङो गसाइगावनि गोजौआव भुटानाव फैदों। बिनि उनाव आङो 6 मास आङो माने ग्रुपआव थाफैनो मोनदों। बेवहाय जोंहा गोबां दंमोन, नामखौ मेनसन खालामनांगौब्ला आं बुंनो हागोन। जोंना नाइस्रां साहाब दंमोन, ओमफ्राय थैनाय जोंना बिसम्बि दङमोन बिसोरनि, ओमफ्राय गेरेमसा दङमोन बिसोरनि दैदेननायावनो, बिनि आन्दारावनो जोंना अनखावरि आं जोङो ज' दंमोन। एटलिस्ट 6 माससो जोङो ट्रेनिं जोबनानै भुटानाव मोननै भुटान, जेनेबा CSQ ओमफ्राय सेकेन्ड बेटेलियन। CSQ माने जोंना बरपेटानि गोजौआव भुटानाव CSQ हेडक्वार्टार, सेन्ट्रेल हेडक्वार्टारमोन। सेकेन्ड बेटेलियन जोंना रायमनानि गोजौआव, गसाइगावनि गोजौआव जोंना भुटानाव बे सेकेन्ड बेटेलियन हेडक्वार्टारमोन। बेनि आन्दाराव आंबो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव आङो ग्रुपआव 6 मास थाफैनो मोनदों। आच्छा, बेजों लोगोसे बिनि सिगां आं खोन्थानो बावदों, दिनै जोङो मानो इउनिफर्मआव, दिनै आदाया गावनि ड्रेसखौ आङो मानो गानहोदों, माने बै समनि फिलिंसखौ, रिभलिउसनारिनि फिलिंसखौ जोङो लाबोनो थाखाय जोङो बे ड्रेसखौ गानदों, एबा आदायाबो गानदों, नङा होमबा? आरो बे ड्रेसखौ गानोब्ला ओरैबायदि प्राउड फिल मोनो, नङा होमबा? ओरैबायदि जस मोनो, दासिमबो नांनानै दं नामा आं बेखौ आं फिल खालामो आरो। इमोसन मोनसे जानांगौ, खारन बै समावहाय आङो बेबायदि टाइपनिमोन, आङो बेबायदिमोन। बेखौ रायजोफोरनो माने नोङो पाब्लिसिटि बा नोङो देखायथारनांगौ। नोङो बुंनायजों, नोङो मावबोनायजों नोंनि हिस्ट्रिया बेयावहाय बेरखांनांगौनि थाखायनो ड्रेसखौ गाननांगौ। आंथ' बुंला बे ड्रेसखौ गाननांगौमोन, खिन्थु नोंसो बुंनाय हिसाबै आङो दे नंगौ बै समाव जों बेबायदि टाइपनिमोन, बेखौसो आङो रिपिट खालामनो नागिरदों। नंगौ, बुजिबाय। ओमफ्रायो दायो जोङो नेक्स्टआव थांनोसै, नेक्स्ट पइन्टआवहाय। बेजों लोगोसे जोङो दा नेक्स्ट टपिकआव थांदिनि।
आदा आफ्टर दैट नोङो CHQ सेंट्रल हेडक्वार्टारनिफ्राय जेब्ला नोङो सेकेन्ड बेटालियनाव नोङो जइन जाफैयो आफ्टर ट्रेनिं नोङो लेन्डआव नोङो 6 मास थाबाय सोरनिबा आन्दाराव प्लाटन बा सेक्सन कमान्डारनि आन्दाराव नोङो थाबाय बेयाव थानानै नोङो मा एक्सपिरियेन्स हयबा महायबा गावख्रुबलायनाय मारलायनाय आं एसे गोसोआव फैयो जे माबा माबि जोंनि आइलेन्डआव जानाय जाथायफोरावहाय नोंथाङाबो एसे दंदेरोबादि आं एफा एनै खोनाबोदों नंगौ नङा आदाया मा बुङो 2001 आच्छा 2001 जेब्ला जों माने जोंनाथ' बेबायदि खामानि मावबायसो प्लाटन सेक्सन बायदिसिना रायजोफ्रा मोनथिया जानो हागौ दे माने मोनसे डिसिप्लिनारि मोनसे आर्मि फर्मेशननि खोथाखौ मिथिनाय नङा मा आर्मि फर्मेशन मा डिसिप्लिनारि मा सेक्सन मा प्लाटन कमान्डार कम्पानिनो बेटेलियननो बेखौ मिथिनाय नङा बेटेलियन होननानै बुंब्ला पुलिस बेटेलियनफोरखौल' मिथियो जोंना रायजो राजाफ्रा बेटेलियननि सिगां मा दं कम्पानि दङ प्लाटन थायो सेक्सन थायो बेबायदि जायो जोंना रेंक फाइल थायो माने डिफेन्सआव आरो आच्छा बेखौ बारायदो बेयावहाय नोङो माबा माबि एक्सन मावबोदों नामा देख डिउरिं 6 मान्थ्सआवहाय आङो जेब्लानाखि ग्रुपआव दंमोन जोंना चिराङाव दंमोन नायस्रां बिथां दंमोन जोंना थैनाय जोंनि बे बिसम्बि दङमोन ओमफ्राय बेजों लोगोसे आंजोंहाय मोख्रेब बिथां दंमोन आन्थो दंमोन ओमफ्राय अनखावरि दङ आंजों दङ ओमफ्राय आं दङ बेबायदिनो जोङो 13 जन 14 जन ग्रुप दङ माने ग्रुप वाइसैहाय डिस्ट्रिक्टआव मोनब्रै मोनबा जायगायावहाय सेक्सन वाइसैहाय प्लाटन वाइसैहाय ग्रुप थाखायो बै समाव 2001 आव दा बेबायदि हिसाबैनो आं दङ एक्सनफ्राथ' जों गोबां मोनदों आङो 6 मासावहाय गोबां मोनदों दा जायगाखौ बुंनो हाला आं उसुबिदा जायो जायगाखौ बुंनो हाया सोर थैदों CRP थैदों आर्मि थैदों ना पुलिस थैदों ना जोंनि बर'आ थैदों आं बेखौ बुंनो हाया बुंनांगौब्लाबो बुंनो हायो आं जेबो नङा बुंनो हायो आं जेबो नङा मा हाया बिलाय सोरमोन जोंखौ नागिरग्राया बुंनो हाया आं बुंनांगौब्ला बुंगोन आङो नांलायथ'ला बै समावहाय जाबाय जुद्ध जादोंमोन एनडिबिनि खेंख्रायै एनडिबिखौ नागिरग्रा सोरमोन बेखौ रायजोफ्रा मिथिखागोन मिथिखायो बेखौ आं बुंलायनाङा थेवबो नों सोंनायखौ बुंबाय आं बै सिचुवेसनाव जों दंमोन ओमफ्राय जानला मोनला ओइ नों सोर नों बेबायदि ड्रेस गाननानै दिनैनि गोदान गथ'फ्रा जानला मोनला दाबुं जारिमिनखौ हिस्ट्रिखौ मिथियाब्ला दाबुं बर'नि जारिमिना मा थामथि गोरोबथा जाबाय बेखौ आं एक्सपिरियेन्स खालामबोदों BSc BTC BTR ओमफ्राय बे समाव आदा नोंथांमोना मा अस्त्र लायोमोन बे टाइमाव डिउरिं दैट टाइम नोंथांमोना मा इउनिफर्मआव थायोमोन ना मायोमोन मा रोखोमै थायोमोन ना जोङो जोंनि गुरिला वेरफेयाराव केमोफ्लेज जिखुनु समावनो सिचुएशन इफ द सिचुएशन फेभार जोङो आर्मि ड्रेस गाननांगौ ब्लेक पेन्टारनि गाननांगौ बा CRPनि गाननांगौ माबा मोनसे गाननांगौ बे जाबाय एकर्डिं टु आवर एक्सन्स नोङो माबा मोनसे मावनो थांगोन मिशन दङब्ला बै मिशनखौ साक्सेस खालामनोबा नोङो जि इउनिफर्मखौ गाननांगौ बेजोंसो खोथा इट डाजन्ट मिन माने अलवेज नोङो जे आङो माने ब्लेक पेन्टारनि गानगोन आर्मिनि गानगोन माबा गानगोन बे नङा मिशना साक्सेस जायोब्ला बै मिशना मानि थाखाय बेजोंसो रिलेटेड नोंनि ड्रेस गाननाया आं दिनै गानदों बे मा ड्रेस ओमफ्राय बे मा बेखौ आं मिथिया खिन्थु बेखौ आं मानो गानदों नैबे मा ड्रेस नैबे मा बेखौबो आं मिथियो सोरबा मिथिनाय नङा ओमफ्राय डिउरिं बे दावहा समाव आदा खनबैसे होसो जाखो नोङो गावनो 6 मासाव नामा बे 6 मासाव
6 मासाव आङो 4 times 4 times जाबावबायसो आं होसोजाखै ए जोंसो एटेक खालामदों वाव जों एटेक खालामदों दिनैसिमबो ग्रेनेड गारनाया दिनैसिमबो जों ग्रेनेड गारनाया गांसो थुरिबो रज'वाखै मिथिबाय बे आं बुंफ्लानाय अन्थाव बुंफ्लानाय नङा बै जायगाफ्राव चिरांनि जायगाफ्राव बेखौ मेनसन खालामनो उसुबिदा नाङा बेफोरखौ बुंनाय खालामदों खालामदों मोनथिखायो स' दा जोङो नेक्स्ट स्टेपाव जोङो थांदिनिलाय आफ्टर देट आं मोनथिदों आदा नों बांलायाव थांदों नङा होमबा नों बांलायाव थांदों मानि थाखाय नों बांलायाव थांफिननो गोनां जाखो ओमफ्राय बै समाव इन्टारनेसनेल जेब्ला नोंथांमोना बर्डार क्रस खालामो बे समाव माबायदि खस्थ'यै नोंथांमोना बारो बयबा मा खस्थ' मोनोमोन दे बांलादेशआव आं सेलेक्सन मानो जाखो बांलादेशआव आं सेलेक्सन जायाखै आं गावसो सिल्ला सारनाव जोंना दायो सिल्ला सारा बिथांनाव आंसो बिदों रावबो जुदि बांलादेश फरेन खामानियाव जुदि थाङाबा आं थांगोन अन्थावा गोबाङा दिनै बिदोंमोन गोबाङा सेलेक्सन जायाखै ओमफ्राय गोबाङा दिनै थांनो गाबनायजोंहाय आं थांनो हानाय नङालै होननानै बुंदों बेनो अन्थावा बांलादेशआव फरेन खामानियाव थांदों बिनानै थांदों सिलासारनाव सिलासारा दिनैबो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिनि प्रेसिडेन्ट बियो 5 बेसनि सेनियर बिनि उनाव आदा जेब्ला इन्टारनेसनेल बर्डार क्रस खालामो मा जाथाय जायोमोन माबायदि बारनोमोन व्हाट इज द सिक्रेट बिहाइन्ड देयर जेब्ला नोंथांमोना बर्डार क्रस खालामो नोंथांमोनखौ बिएसएफफोरा नुयोना नुवामोन दे इन्सार्जेन्सि होननानै बुङा जोंथ' इन्सार्जेन्सि नङाना सरकारासो बुङो संगठना जेब्लाबो जेरावबो आदब खायदा थायो बे हिसाबै जोंना बांलादेश जोबथा पाकिस्ताननि रंपुर दिनेशपुर फुलबारि होननानै बुङो बेनिफ्राय आफ सिलेटनो ओरैहाय मिज'राम जों बारदों रंपुर दिनेशपुर फुलबारि सिलिगुरिनिफ्राय 12 घन्टा थांनानै लास्ट बै सावथाल बागाननो सावथाल जायगानो मा होनो बेजों जों थांदों बेयाव जोंहा जाथाय जादों 7 बेस ना मामोन जोंना गेवलां सारा जोंना बरपेटानिया बे आंखौ लांदों बेजों लोगोसे जोंना ITI नि जोंना ITI पासआव रिन्दाव बिथाङा जोंना चिरांनिनो बङाइगावनिनो जों साथाम थांदों बर्डाराव बियोथ' ओरैबायदि हमजाबाय जोंथ' गेवलां सारजों खारबाय खारनानै गबाय सावथालफोरनि न'आव बांलादेशआव थाहैबाय बांगालजों सासे हमजाबाय बिएसएफजों हमजाबाय सासेया बिएसएफजों हमजाबाय दैयावनो एटेक खालामदों जोंखौ आंथ' खारबाय गेवलां साराबो खारबाय बिदि खारा नोंलाय हांसो खारखाबाय बिदि खाराखै माने टारगेटआ जोंखौ नङामोन इन्टारनेसनेल बर्डाराव जेब्लाबो इनफिल्ट्रेशन थांलाय फैलाय इनकामिं एन्ड आउट गोयिं थायो जे बांलादेशनि रिपर्टखौ इन्डियायाव होयो इन्डियानि रिपर्टखौ बांलादेशआव होयो बेबायदि बर्डार एक्सचेन्ज मोनसे रिपर्टार थायो ओमफ्राय बिसोरो मान्थलि थाखा जायो ओरैनिखौ ओरै दा जोंनि बेलायाव सोरखौबा टारगेट खालामदोंमोन सावथालनो बांगालनो बे समावनो जों बारबोबायना जोंखौ एटेक खालामदों आंखौबो हमदोंमोन दैयावनो एसे जानजिसे दैयाव गेवलां सार आं जोंना 13 बेसनि बे रिन्दाव बोराय बे आइटिआइनि बे माबानि दामथलानि थैनाया जों साथाममोन बियो लास्टाव जेबो खालामनाय नङा साननानै बेखौ एटेक खालामबाय जोंथ' खारबाय दैयाव खारदों ओमफ्राय बेबायदि आरोना बर्डाराव इन्टारनेसनेल बर्डारनि खोथा 2001 खुन रंपुर दिनेशपुर बांलादेश नोंसिनाव थायोमोन आइजें आइला थायोमोन बे दंफ्रा दंखाजोबो बे दङ आलुवा दं आलुवा बे गैया नांगौला गैया एफा गिदिर बे मानसिफ्रा नुयो एटिएम दं नैबे दं आमसा दङ
बे समाव गोदोनि समावहाय आयु ओरैबायदि BSC साइकेल मोनसे फेमास ओमफ्राय जे आफादनि मानसिया बिहु गामसा गोजा लायबाय थायोना डेन्जार मोनखायोमोन ओमफ्राय बेबायदियावहाय लावदुम लावदुम गस्ला सिङाव वेस्ट बेग आंथ' बेखौ मिथिला वेस्ट बेग औ लावदुम लावदुम थाबायथाय एकदम फाग्ला नुखायोमोन ना ओमफ्राय वाकमेन लानायसै बे समाव ना आं बेखौ नुदों जोंनि ट्रेनिं जानाय समावबो जों बिराद उन्दै जोंनि ट्रेनिं जानाय समावबो सिनियरफ्रा बे समाव माने पेनासनिक वाकमेनफ्रा पेनासनिक वाकमेन बेनि उनावबो एसे गिदिर जाफैदों बेखौ बुंला दे आङो ओमफ्राय आफ्टर देट बिनि उनाव बेखौ जों बांलानिखौ जों बानहरथ'नोसै जेब्लानाखि नोङो आदा लेन्डआव नोङो खामानि मोनफैफिनो नोङो लेन्डआवहाय नोङो ओरैहाय ओरैबायदि नोङो बिबान मोनफैबाय सारनिबो नोङो पार्सनेल अर्गानाइजिं सेक्रेटारि नोङो बेफोरबायदि जाफैबाय बे समाव जेब्ला नोङो चिराङाव थायोमोन नों साबैसे गार्ड लानानै थायोमोन एसे फोरमायहर आरो मा मा आइजें थायोमोन बे समाव बिनि सिगांथ' बिराद जाथाय जालायबायना नङा होमबा माने बांलादेश नों दासो सोंबाय बांलादेशआव खय बोसोर थाखो बिनि उनाव माला फैखो भिडिअआ गोलाव जायो हिसाबै आं सर्ट लाबोनो सानदों बांलानि जों खोथाखौ जोङो रायज्लायला दा माने बांलानि खोथाखौथ' नोङो बांलायाव थानानै नों ओरैबायदि नों एक्सन मावबोदों मेघालया आरो गार' हिल्सआव नों ओरैबायदि मावबोदों बुजादों हमजादों बायदि बेला बिनि कन्टेन्टखौ जों मालाबा आलादा रोखोमनि जों लाबोफिनसिगोन माने जोङो एसे सर्टआव थांनि बांलानि जाथायखौ जों बन्द' खालामथ'नि बुंथ'ला जेब्लानाखि नोङो फैफिननानै नोङो नोंनि आन्दारावथ' गथ'फोर मेरला केदार्सबो दंमोन 200 जन दं 30 जन दं बे स्टाइलाव नोङो मा रोखोम थायोमोन बेखौ एसे फोरमायहर थानाया जों जाबाय जोंहा मोनसे डिसिप्लिनारि मोनसे माबा दंखायो बेवहाय आं आलदा रोखोमै थायो आं गावनि स्टाइलाव थायो बे नङा सेल्फ स्टाइलावहाय जोंहा थायो बे नङा संगठना जोंहा दंखायोमोन लिरनाय दङ ग्रुपआ थायो सेक्सन थायो प्लाटन थायो बोरै थानांगौ थानाङा बेबायदि मोनसे पलिसिया जोंनाव दंखायो हिसाबै माने बेयो प्रब्लेम गैया जे आंनि अनथावनि स्टाइलाव जे सोरबा थानांगौ मानांगौ बे नङा एकर्डिं टु जोंनिया कनस्टिटिउसननो रेंक एन्ड फाइल ओमफ्राय जोंनाव आर्मि प्रभिजन थानाय जों बेबायदिनो जों थाङोमोन आरोखि जों माने आं बुंगोन जों जेब्लानाखि थाबोदों ओरैबायदि खस्थ' थाबोदोंबा बेखौ आङो 1.5 बोसोरसो ओरैबायदियाव थाबोदों बे जायगायावहाय जोङो मोनसे जायगानिफ्राय जों मोनसे जायगायाव थांनो हाया बेबायदि परिबेस गावजों गाव जादोंमोन दै एनडिबिजों एनडिबि बे खोथाखौसो बुंदों आं बेखौ बारथ'नि उन्दुनाय समाव माबायदि एलार्ट थायोमोन जों एसे सर्टनि लाङि एसे फानि स्टाइलाव जों लाङि बांद्राय हिस्ट्रिकेल मा जाबोदों जाबाखै जों बेखौ हिस्ट्रिकेल नङा फानिया जाबाय फानि स्टाइला माने सासे सिलाइ हमग्रा मानसिया बियो गाव 24 घन्टा बियो गावनो कनसियासखा आं सोर आं आर्मि आं सोरनि थाखाय आर्मि आङो मानि थाखाय आर्मि आंनि डिउटिया मा बेहा गावहा रुटिन दंखायो आं उन्दुनांगौ ना नोङो डिउटि होनांगौ ना सोरखौबा नङा मोनसे खालामनांगौ बेखौ आं बुंनांगौ गैया जोंहाबो बेबायदि दं हिसाबै आङो स्पेसियेलि गावनो माने ओभारअल हिसाबै सेंग्राफोरनि माबा जानाय हिसाबै आङो बुङोमोन ओमफ्राय आं गावनो उन्दुआ 24 घन्टायाव आङो 4 घन्टानि आं बारा उन्दुआमोन बै समाव सिटुएसना बेबायदि मोनसे परिबेस फैदोंमोन ओमफ्राय उन्दुनायावहाय आदाया मोनायाव जायगाफोर सोलायबाय थायोमोन नामा खननै खनथाम बेफोरबायदि माबायदि स्टाइलाव थायोमोन बेथ' सिक्रेट दाथ' खोन्थालाबो हरजाला नङा बै समनि सेक्रेटखौसो बुंदों आङो बै समनि सेक्रेटखौसो आं बुंनो दा बै समाव आंहा सेक्रेटमोन आं बहा उन्दुआ आंलाय मानो खोन्थानो आंनि गार्डआबो आंनि माबायाबो मिथिनाय नङाना जायगा सोलायोमोनथ' आं थांबासो मिथिगोन ना बियो नङा होमबा आंनाव दंमोन स्पेशेल गार्ड दंमोन जायखौ फोथायो जायहा दिनैसिमबो दङ जाय सेंग्राफ्रा आंजों दंमोन बै समावहाय बै सेंग्राफ्रा आंजों दाबो 8 जनसो दङ बाखिखिनिया थैबाय सोरबाया माबा मोनसे जाबाय बे 12 बोसोराव 2009 निफ्राय 2022 सिम
माने सोरबाया थैबाय सोरबा मा खिन्थु 20 जन 22 जनसो आंनि दंमोन नालाय आंनिया बै समाव जेब्लानाखि नोंसोरो ओरैबायदि डिस्टार्ब नागिरजाबाय थायो सोरनिबा इनफरमेसनाव होसो जाहैयो मासो जाहैयो बे समावहाय फन नाम्बारफोर लानानैहाय खाखि गांग्राफोरखौ माबाफोर नोंसोरो उल्था फनावहाय दमहफिननाय थायोमोन नामा बेफोरबायदि बे खोथाखौ बुङोब्ला आंनि फेमिलिखौ डिपार्टमेन्टआ आं दा नामखौ बुंला सानफ्रोमबो आंखौ माने गावथारनानै बिनि लासखौ ओरै खालामनांगौ होननानै बुंनाय नोंखौहाय बै एसपि नि चेलेन्जआव आं बुंदों आं थाफैब्ला जायगायाव बियो आंखौ नागिरफैया आं गैयाब्लासो बियो आंनि न'खराव डिस्टार्ब खालामो मा आंनि फंबायफोर सानैया आंनि थाखाय साननै सानथाम बेयावहाय लकआपआव थाम्फै अरजानानै थाफैनांदों जेलाव हरनायदोंमोन बे अन्थावखौहाय नोंसोर लाबोना फैनाब्ला नोंसोर जेल जानांगोन होननानै मानो हेरेसमेन्ट होदोंमोन आंथ' बुंदों नोंसोरो आसाम गभर्नमेन्टनि पुलिस डिपार्टमेन्टआ चेलेन्ज खालामोब्ला नै आं दङ गान्दाबिलाव फै काम एन्ड चेलेन्ज विथ मी आं दङ दा आंनि फंबाय निर्दोषिफ्रा बिसोरखौ लांनानै मा खालामनायदों हगार हरनोब्ला हगार हर बिपिएफनि मानसिफोरखौबो बुंदां बेयाव आंनि न'खरनि मानसिफोरबो दङ एसपिफोरखौ बुंदां आंनि फंबायफ्रा आंनि थाखाय जेबो मावाखै निर्दोषि नङा हगार हराब्ला बे बिआरपि आइअसिआ 24 घन्टायाव लान्सारजों गावख्रुबजोबगोन आंनि फंबायखौ 6 घन्टायावनो हगार हरदों आइअसिनि बे बिआरपिनि माबाखौ बे आइअसि इन्डियान अइल कर्परेसन होननानै बुङोना आइअसि बेखौबो आइअसिआ मा आइअसि होननानै बुङो मानसिफ्रा बिआरपिला मा बङाइगाव रिफाइनारि पेट्रकेमिकेल लिमिटेड होननानै बुङोब्रा बिआरपिएल बिनि फुल एब्रिभिएसनखौनो मिन्थिया आइअसिखौनो मिन्थिया बेफोरबायदि दमहखायोमोन नों आं गावख्रुबहैगोन होननानै बुंनायावसो आंनि फंबायखौ हगार हरदों उइदाउट एनि कन्डिसन नङाब्ला आंनि फंबायफ्रा आंनि थाखाय अन्थावनि थाखाय जेलाव जानांगौ मानो जानांगौ आङो थिगबो गैयामोन नोंथ' गावफोरखौनोबो हागौमोनदां ने दङमोन आंना टिमा 17 जन दंमोन मोनसे बेराब्ला मोनसे बेरगौमोन मोनसे बेराब्ला मोनसे बैबायदि जागौमोन बेबायदि स्ट्रेटेजि पलिसि बैबायदि समावहाय आंनावबो दङमोन पावारा नोंनाव दंमोन माने नों बे खामानिखौ मावोबा हाइ खामानिफ्राय नोङो पारमिसन लानो गोनां जायामोन नामा बे समावहाय आं वान मेन आर्मि आं जा खालामो रन्जन दैमारिनि वेस्टार्न कमान्डआव बै नोंनि बिदायनि बे खानाय गोलाव बे नोंनि बिदाया दा बिदाया बे दंमोन सेन्ट्रेलाव आं वेस्टार्नाव दंमोन रन्जन दैमारिनि 200 जन सेंग्राफोरा आंनि आदाराव दंमोन बे समावनि घटना मा आइजें लानो मोजां मोनो मा दाना we have exercise what we माने एक्सपिरियेन्स आच्छा नोंहा बांसिन मा आइजें बाहायनाय जायोमोन ओरैनो नोंसिनि बै समावहाय गदा गदि खेंखाइफोरा नों बांसिन मा लायोमोन नोंखौनो सोंनाय जाया नोंथाङा मा बांसिन लायोमोन आंनि समावहाय गभर्नमेन्टआ जोंनिया एनडिएफबि गभर्नमेन्टआ बे समावहाय बांद्राय बेबायदि मेटेरियेल इकुइपमेन्ट्सफोरखौहाय प्रभाइड खालामनो हायाखै आच्छा हेक्लार एन्ड क'सनो एचकेनो टेबरनो M60नो M45 MP3 M4नो माबानो बेखौ खालामनो हायाखै आच्छा आच्छा बै आफाराव जाय बुस्थुफ्रा दङमोन ओमफ्राय बेखौथ' जोङो एक्सारसाइज खालामदों जों हादों बिनि अनगायै जों गुबुन हादोरफ्राव गुबुन संगठनफोरजों जों जे एक्सपिरियेन्स खालामदों बेखौ I can express. आच्छा आङो मोनथियो हेलिकप्टार गावखाग्रा बे सिलाइखौ मा बुङो एन्टि एयारक्राफ्ट बेखिनिखौ आङो हायो खिन्थु
नोङो बे बफर्स होननानै बुङो बेफोरखौ आलदा बियो जाबाय आलदा डिभाइसनि मोनसे मेकानिजम ओमफ्राय प्लास नोङो बेखौ नोङो माने एक्सारसाइज खालामनोब्ला गोबां रोंगौथिनि नांगौ खारन बेवहाय गोबां नैबे बुस्थु मेजारमेन्टनि खोथा थायो आं लेखा रोंनांगोन आं साइन्सनि मानसि जानांगोन मिथिबाय केलकुलेसन जानांगोन कमार्सनि मानसि जानांगोन मेजारमेन्ट खालामनो थाखाय दिनै मोनसे नोंनि माबाया 3 किल'मिटार थाङोब्ला बेनि मेजारमेन्टखौ नोङो जिअग्राफिकेलि जिअमेट्रि नोङो मिथिनो गोनां जागोन बेबायदि जाफुबाय ओमफ्राय बिनि उनाव नोंथांमोना जों मिथिनायावहाय आफादनि मानसिफोरा बै समाव ओरैबायदि गोथाव बुस्थु जायोमोन सानफ्रामबो बिदन नायै मायै मा जायोमोन नोंथांमोना फुङाव सानाव मोनायाव मा जायोमोन देख औ आंनि ग्रुपआव जेब्लाबो 30 जन थायोमोन 30 जननि आन्दारावहाय 17 जन 18 जनानो स्पेशल आंनि थाखाय थायो बेयाव आलदा रोखोमैहाय सोरबाया सिखाव रोखोमैहाय सोरबा बिबाजैनो बिबथैनो बिमायंनो बे जाहैनायखौथ' आं मिथियाना खिन्थु जोंहा मोनसे मेस दंमोन नालाय बे मेस हिसाबै जों संहैयोमोन ओमफ्राय बिनि अनगायै मानसिया बारा जायोब्ला आलदा रोखोमै जुदि सोरबाया दिनै जोंना ओरै खालामनायसै होननानै बुङोबा बे आलदा रोखोमै सोरबा न'खराव सङोमोन आरो खिन्थु माब्लाबा आंबो सङो आंबो संनानै जाहोयो सेंग्राफोरनो बे आरो बिनि थाखायनोथ' नोङो गोथाव संनानै जाहोबाय थानो हायो बेखौथ' आं बुंला बिदिनोसै आदा जों मा बुंबावनो जोंबो सिगांनिफ्रायनो गोरलैनिफ्रायनो जोंबो नुबोनाय आफादा माबायदि सिसोबोनांदों जोंबो खस्थ' मोनबोदों बेखौहाय बुंनो थाङोबा जोंबो एक्सपिरियेन्स मोनबोनाय मानसि हिसाबै जोंबो दुखु नाङो ओमफ्राय जोंथ' दा मा बुंबावनो नोंथांनि सायावबो दासिमबोथ' जसा दंबाय थायो आफादनि ब्लाडा नोंथाङाबो दङ नङा होमबा आफादनि नङा जाथिनि हारिनि थैया दासिमबो स्पिरिट बे फिलिंसा नेसनेल फिलिंसा दिनै दाबो दङ जोंनाव ओमफ्राय आं बायदि जों बायदि बुंग्रा जालाय सोरबा जुदि नेसनेल फिलिंस दिनैहाय जुदि जाथिनि हारिनि सानग्रा दंब्ला मान बुङा मान बुङा बुंलाय बुं सोरबा जुदि दिनै जाथिनि हारिनि दिनै सिन्था खालामग्राब्ला जों प्रेक्टिकेल बुङोबो मावोबो रावबो गैया बेबायदि बुंग्रा मा दाबो बावसोमबावनांगौ नामा माबायदि रोखोम बावसोमबावनांगौ सोरबा बुंलाय माबायदि बावसोमबावनांगौ जोङो दे बुंलाय ओमफ्राय माबोरै थगायनाया मोनबा रोखोमनि दङ नों सोरखौ बुंनायदों बेखौ सोंलाय आं बेखौ बुंनो थांला बिटिआर एकर्डआ नोंथांमोनखौ लानानै जोंनि आफादखौ लानानै बा एनडिपिखौ लानानैसो एकर्ड जादोंमोन ओमफ्राय दा बुंनायसै आं जेबोदि एनडिपिनि डिमान्डआनो जेबो जाबोआखिसै एनडिपि जायाब्ला ओइबार सोर रिजाल्टआ मोनगोन सोर खालामा बिटिआर एकर्डखौ सोरनि दैदेननायाव खालामा बैयो दायथ' गोनाङा जाय रेसपन्सिबलमोन बिथाङा दायनिगिरि जासिगोन ना जोंथ' हमनायसै मानो जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिआ दिनै ज' जाफिननो गोनां जादों जाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिआ सोरबाया बिपिएफआव दंमोन सोरबा इउपिपिएलआव दंमोन जोङो बिपिएफआवबो गैया इउपिपिएलआवबो गैया मिथिबाय जायनि थाखाय जोङो जोंनि प्रब्लेमखौ आबसुनि नङा सोरबा माबानि नङा बिपिएफनि नङा इउपिपिएलनि इस्युस नङा एनडिपिनि प्रब्लेमखौ जोङो दायो जों इउनाइटेडलि जोङो मावनो नागिरदों बेयाव आंबो सासे सेन्ट्रेलनि वर्कार एसिस्टेन्ट अर्गेनाइजेसन सेक्रेटारि अन्थावा जोङो रावखौबो पलिटिकेल पार्टिखौ जोङो गनायनाय नङा खारन जों नुबोदों आङो बिपिएफजों 10 बोसोर जाबाय मिथिबाय सापर्ट खालामबोनाया खिन्थु नायथार आं बुंनायखौ
आं खावलायदों रायजो राजाफोरखौ आं मानो बुंदों आं मानो एर'गेन्ट जादों आं मानो रागा जोंदों आं सोरखौबा मानो बुंदों बेखौ नायथार अननानै आंनि खावलायनाय बे माने मानसियानो बेबायदि टेकनिकखा नालाय माथो गुरै रावैहाय खावलायनो हानांगौ जाखो माथो हानांगौ जाखो आंना केरेक्टारानो बेनोखा थेवबो खुलुमबाय माने थेंक इउ स' माच फर वाचिं आस जोङो मा बुंदों बुङाखै बेखौ नायोब्लासो बुजिनो हायो नालाय ओमफ्राय बेखौसो एनालाइज खालामनांगौ नालाय आं बेखौसो खावलायदों आङो रागा जोंनानै बुंदों मानो बुंदों बेखौ मानो गानदों आं दा दिनैहाय मानो गानदों दिनैनि कन्टेन्टआ मानो लाबोदों आं मानो गाननो जाखो आंथ' गाननो गोसो गैया आफादा डिसबेन्ड जाबाय जोंफोर जाबाय सेक्रिफाइस खालामनाय जाथिनि नामाव थेंक इउ स' माच लोगोफोर हामबायसै भबिष्यतनाव बा उननि समाव आदाखौ आंनि चेनेलाव आरो बरायना लाबोबावगोन गोबां खोथा रायलायबावनांगौ दङ जोङो बे भिडिअ'आव जोङो बुंजोबनो हाया बेखायनो जोङो सर्ट बुंनो नाजादोंमोन थेवबाबो एसे गोलाव जाबाय आं सानदों अब्लाबो आङो भिडिअ'खौ नायलांजोबगोन होननानै नोंथांमोनखौ मिजिं खालामनायजों आङो खावलायबाय आरो माबाफोर गोरोन्थि बुंफ्रांदोंब्ला अननानै आखाइ खबजाबनानै निमाहा होबाय जै बर' हारिनि थेंक इउ